रामफलबिल दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा एनुवेल जि कनफारेन्स बिथांमोननि बे कनफारेन्सआव दिनै सेथि सान 17 बे अक्ट'आवहाय आइजोफोरखौ लानानै मोनसे सावरायमेल हाबाफारि लादों। बिथांमोननि आयदा होनाय दंमोन जे प्रेजेन्ट स्टेटास अफ बड' उइमेन आथिखालाव बर' आइजोफोरनि थासारि बिसोरनि मोन्थाय आरो बिथांमोननि माहारिबाद जि सानस्रि बे आयदानि सायाव सावरायनायाव बाहागो लानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बेवहाय जोंहा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिबो माखासे मेडाम प्रफेसारफोर दङ, मेडाम जुनमुनि बसुमतारी मेडाम दङ आरो बेजों लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिनो डक्टर बारदैसिला नार्जारी आरो गोबां माखासे आलासि आरो बे रामफलबिल दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङावनो थानाय गोबां आइजोफोरा बाहागो लादों आरो बेवहाय फैनानै आं जोबोद गोजोननायबो मोनदों। आङो नोंथांमोननि जि निउस पर्टेलनि गेजेरजों आङो रायजो राजाफोरनि सिगाङाव आं बेखौनो आङो मेसेज होनो फोरमायनो लुबैयो जे आइजो माहारिया दिनैनि थासारियाव जों सोलोंथाइ, हमना ला रांखान्थि बिथिङाव बा थुनलाइ बिथिङाव बा हारिमु बिथिङाव बा खेला दुलायाव जों जौगाया नङा, एसेबाबो जौगाबाय। आरोबाव जोङो जौगानांगोन। जों जुदि गुबुन हारिनि आइजोफोरजों जों कम्पेयार खालामनानै नेसनेल बा इन्टारनेसनेल लेभेलसिम जोङो एवार्ड मोनलायलायनाय बा मुंदांखा खालामनो जों आरोबाव जोङो नाजानांगोन। जोंनि गेजेराव सेल्फ कनफिडेन्स थानांगोन, नाजानांगोन। आरो लोगोसे जोंनि हारियाव जि सोमजिनाय माखासे जेंना, जेरै हाबा जानाय हिन्जावा गुबुन हाबा जानाय हौवाजों दोनखारलांनाय, बेफोरनिफ्राय जों जेब्लायबो जोङो गोजानाव थानांगोन। आरो हमना ला उन्दै बैसोआव हाबा जानाय, जौ जुवाजों गफबनानै थानाय आरो बेजों लोगोसे हिन्जाव गदाय लानायाबो खोब एसे नङा एसे सोलिदों बायदि मोनदों आङो। दा बेफोरनिफ्राय जोङो जेब्लायबो जोंनि आइजो माहारिया बेहाय रल लानांगोन आरो जानगाराव थानांगोन होननानै आं सानो। आरो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा सोलोंथाइखौ फार्स्ट अफ अल सोलोंथाइखौ जोङो मोजाङै फरायनानै गोसो होनानै जोङो सोलोंथाइ लानांगोन गासै बिथिं फारसे। आरो लोगोसे जायफोर माने एन्टि ससियेल एक्टिभिटिस होननानै बुङो, सोरबा रिल्स बानायनायनो गाज्रि मेथाइजों लोगोसे गाज्रि रिल्स बानायफानाय फल' खालामनानै, आरो लोगोसे हमना ला जौ जुवा बा ड्राग्स इडिटेड थांनाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय, गाज्रि खोथा बाथ्रा रायनाय, बेफोरनिफ्राय जोङो जेब्लायबो जोङो जानगाराव थानानै गावनि जि थांखि बे थांखिजों जोङो जेब्लायबो आवगायनानै गावनि इयुन फिउचारखौ जोङो मोजाङै दानानै लानांगौ। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।